खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 19 अक्ट'बर 2020 समबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय CCTOAनि बानजायनायाव मैयाहाय गोदान आसामाव ट्राइबेल माहारिखौ लानानै असम भूमिपुत्र मंच राजखान्थि दोलो दानाय जाबाय। बे राजखान्थि दोलोखौ गासै 30 जन ट्राइबेल हारिनि मानसिफोरखौ लानानै दाफुंनाय जादों। आफादगिरि महरै खाख्लारि बिथांखौ आरो रमिअ पि बिथांखौ दोननाय जाबाय। लोगोसे नब कुमार सरनियाखौ नंखाय ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै नैथि खेबनि थाखाय ट्राइबेल ओनसोलाव MP मासियाव देरहानायखौ लानानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचआ बे नब कुमार सरनियानि हेंथायै खौरांगिरि मेल खालामदों। माने जायबा नब कुमार सरनिया बिथाङा जोंनि बे ट्राइबेल ओनसोलाव नंखाय ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै MP मासियाव देरहागासिनो दङ। दा बेनिखायनो बेनि हेंथायै जोंनि बड'लेण्डनि जनजाति सुरक्षा मंचआ खौरांगिरि मेल खालामदों। गुबुन फारसेथिं PM नरेन्द्र मदिया निउजिलेण्डनि PM जसिन्डा आर्डेर्नखौ नैथि खेबनि इलेक्सन देरहानायनि थाखाय गोजोन हामलायनाय जासिहरदों। माने जायबा निउजिलेण्डनि PM बिथाङा नैथि खेबनि थाखाय गावसोरनि हादोराव PM महरै देरहानो हादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय शिब सेनानि लिडार सन्जय राउतआ एप्रिल दानाव पालघराव साधु बुथारनाय केसखौ लानानै साधुफोरखौ महाराष्ट्रआव बुथारबाथाय मिडियायाव आदारमा एबा इनजास्टिस होननानै बुङो। नाथाय गुबुन जायगाफ्राव एबा गुबुन रायजोफ्राव बेबायदि जाथाय जायोब्लाथाय मानो आदारमा एबा इनजास्टिस होननानै बुङा होननानै बिथाङा खौरांगिरिनि मेलजों बुंदों। माने बिथाङा दुखु मोनदों गावसोरनि रायजोखौल' नेग्लेक्ट खालामबाय थानायनि थाखाय। लोगोसे उत्तर प्रदेशआव सासे आइजोआ थाखा फैसानि जेंनायाव गोलैना थानायनि जाहोनाव गावनि असे फिसाजो 6 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गावनि आखाइजोंनो बुथारबाय। गाव बुथारनाय फिसाजोनि अनगायैबो बे आइजोआ 2 फिसाला दंबावो। दा बे आइजोखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामबाय। आइजोआ पुलिसफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला नांगौखिनि बा थोजासे माल बुस्थुफोरखौ होनो हायैनि जाहोनाव गावनि फिसाजोखौ बुथारदों होननानै बे आइजोआ पुलिसफोरनि सिगाङाव फोरमायदों। जोबोर गिदिर खौरां, ब्रेकिं निउज। गुबुन खौराङा जाबाय PM मदिया थांनाय बोसोरनिफ्राय एसे बांसिन माहाजोन जाबाय होननानै रिपर्टआव मोननाय जादों। थांनाय बोसोराव बिथांनि सम्पतिखौ 2.49 कोटि होनना मिथिदोंमोन। बे बोसोरनि जुन दाननि 30 सिमनि रिपर्ट बायदिब्ला बिथांनि सम्पतिया 2.85 कोटि रां जाबाय होननानै बुंदों। थांनाय बोसोरनिखौ रुजुना नायोब्लाथाय 36 लाख रां बिथाङा बांसिन खामायनो हादों। बेराफारसेथिं हम मिनिस्टार जायबा अमित शाह बिथाङा थांनाय बोसोरनिसाय बे बोसोराव लस जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि गन्डा होननाय दरसे जायगायाव 3 दालित कास्टनि उन्दै बिब' बिनानावनि सायाव उन्दुना थानाय समाव एसिड गारना गालांनाय दायाव उत्तर प्रदेश पुलिसा सासे आशिष मुंनि मानसिखौ एरेस्ट खालामनो हाबाय। एरेस्ट खालामजानायनि सिगां बे आशिषखौ पुलिसफोरा खारबाय थानायनि जाहोनाव गुलिबो गावनो गोनां जादोंमोन। दा बे आशिषखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय आरो जोबथेसालियाव लांनाय जाबाय। आरो बाखि बे आशिषजों जाय दंफायो बैसोरखौबो पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे आसाम सरकारा क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 12 सिम जाय फरायसाफोरा फरायगासिनो दङ बैसोर फरायसाफोरनाव बेंक एकाउन्ट थाथारनांगौ एबा बेंक एकाउन्टखौ मेन्डेटरि खालामनाय जाबाय। गभार्नमेन्टनिफ्राय मोननो हागोन अनसुंथाइ। नोंथांनि फिसाला आरो फिसाजोखौ फरायनायाव नोंथांमोना गभार्नमेन्टनिफ्राय मोननो हागोन रांनि अनसुंथाइ। दा बेनिखायनो क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 12 सिम गासैबो फरायसाफोरनियाव बेंक एकाउन्ट थाथारनांगौ होननानै मेन्डेटरि खालामनाय जादों। जोबोर मोजां खौरां। गुबुन खौराङा जाबाय त्रिपुरानि आगरतलायाव मोनसे न'खरनि 3 मानसिफोरनाव बिस गोनां बेरे जोदों। बिस गोनां बेरेजों जोजानानै गोब्राब जखम मोन्दों। जखम मोननाय सुबुंफोरनि मुङानो जाहैबाय प्रदीप दत्त, मुन्नि दत्त आरो बिसोरनि फिसाज्ला बिश्वजित दत्त। दा बिसोरखौ देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय होगासिनो दङ। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय रिता मुसाहारि बिथांनि HSLC एडमिट कार्ड, कास्ट सार्टिफिकेट आरो इन्डियान पासपर्ट गासैबो डकुमेन्ट्सफोरानो गोमाजोब्बाय। मानसिया नैबेनो मास मोनसे सिगां
बा मास मोनसे सिगाङाव बिथाङा सेरफांगुरियाव आधार कार्ड बानायनो थांनायाव जेरक्स खालामनाय दखानाव थाबोखो ना सोरबा लोगोआसो लांफाखो ना लामायावसो गबोखो बेखौ हमदांस'नो हायासै। जुदि नोंथांमोना बिनानाव रिता मुसाहारिनि गोमानाय डकुमेन्ट्सफोरखौ मोनदोंब्लाथाय बा नुदोंब्लाथाय नैबे नुबाय थानाय अनजिमाफोराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। बिथाङा गोबां दुखु जागासिनो दङ। बिथाङा गावनि डकुमेन्ट्सखौ गोमाजानानै गोबां जेंनायाव दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि बे रिता मुसाहारि बिनानावनि गोमानाय डकुमेन्ट्सफोरखौ मोनदोंब्लाथाय अन्नानै फोरमायहरबानो जाबाय। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालाम। दायो बेलासियाव रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।